बड'लेण्ड रादाब माबा बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेल बर'नि माबा माबि इउटुब चेनेलाव नायबाथाय नुयो सप्तायाव खनसे नुखायो उमुक जिल्लानि उमुकनि हिनजावा गथ' उन्दैनि सानैखौनो हरथ' गारनानै गुबुन हौवाजों खारबाय गुबुन सेंग्राजों खारबाय होननाय खोनायोना खोनाया नोंसोरलाय आयो नोंसिनावबो खोनायो होमबा अने जाति थुनांथाव नै दाखालिसो दाउ ब्रयलार दानग्रायानो सासे हिनजाव लाना खारबावबाय आयौ बेंगलनिफ्राय दाउ ब्रयलारावनो साप्लाय जाला होनब्लाबो गावनि बिजनेसा डाउन जाब्लाबो हिनजाव गदाय लानायखौ बन्द' खालामा आरोखि बियो आं जा दुखु मोनदों बिदि जानो नाङा सोरबा सोरबा लानानै खारहां दं अब्ला अननानै खारनांला हमथालायनानै थाथ'हो आं खावलायो गाज्रि खोनायो माने आजिखालि ससियेल मिडिया जुग जाबायना इउटुब जुग फेसबुक जुग बिराद गाज्रि खोनायो सोरबा खारहां जाना दंब्ला अननानै दाखारसै गामिया हरनानै जायो फालिया आं खावलायो आरो सोरबा जुदि लाइन लाहांदोंब्ला आङो फिसायखौ बुंनो सानो सोरबा जुदि नोंनि हिनजाव सोरबा हौवाजों एसे रायलायहां माहां रायलायदोंब्ला लिं लादोंब्ला बै समावनो फिसाखौ सासे लाबाव फालिया सोरनिबा हिनजावा जुदि सोरबा हौवाजों लिं लादों सोरबा हौवाजों रायलायबावदों बै समावनो फिसाखौ सासे लाबाव लानाय साबासो ला बहाथो खारनो सम मोनैलाय हिनजावफोरा मालाबाबो आहार जानाय गथ'खौ गारना खारा दे मख'स'ला बे खोथाखौ दिनै बुंबाय आं बबेबा जिल्ला बबेबा गामियाव नुदों नोंसोरो 3 मास 4 मास 5 मास 1 बोसोर जानाय गथ'खौ गारना खारनाय नुदों खोनादों जीवन बबेबा जिल्ला गामियाव नुदों नामा 1 बोसोर 6 मास जानाय गथ'खौ गारना खारनाय गुबुन हौवाजों नुवाखैना खायखौ जेब्लानाखि फिसाया क्लास 6 मोनो 10-12 बोसोर जायो होनब्लासो हिनजावफ्रा गुबुन सेंग्रा गुबुन हिनजावफोरनो खाजों खारो ओंखायनो 5 बोसोर जानायनि उनावसो खारो बे हिनजावफ्रा नों खोन्थाखाबाय जै गथ' 5 बोसोर जाबाय बै गोदोनि एक्सजों रायलायफिनगोन सोरबा हिनजावफोरनो खाजों रायलायगोन बिदि रायलायो ओंखायनो गथ'आ जै 5 बोसोर जाबाय सासे लाबाव बोरै खारनो बियो सासे लाबावनानै आं बयखौबो लानो रोङाखै बे जाहोनो हानायनि केपासिटि थानाय थायिनि खोथाखायो ना नङा होमबा सोरनिबा जुदि हिनजावा सोरजोंबा लिं लादों रायलायदों ओइ समावनो सासे लाबाव होमबानो खारनो अबसर गैला आरोखि बे गाज्रि मोनबाय नामा गाज्रि मोनाखैबा आखाइखौ